गवालपारा जिल्ला एबसुनि बानजायनायाव दाराक आन्चलिक गेजेर फरायसालिनि लांगोनायाव बेसेन नाङै मेगन फाहामथाय बादा जायो। गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदि गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बस्क' रिस्क आउट एनजिअनि मददजों सानसेनि हाबाफारि लानानै मेगन फाहामथाय बादाखौ खुङो। मेगन फाहामथाय बादा लानाय सोमोन्दै गवालपारा जिल्ला एबसुनि लेङाइ आफादगिरि धीराज हाज'वारिया खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो कौस्तुभ हामदोंआ दखरा बर' फरायसा आफादनि दैदेननायाव दिनै बेसेन नाङै मेगननि बेराम फाहामनाय जों हाबाफारि लादों। बे मोनसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा गोजोनथायारि मावथांखिनि मोनसे आयदाफारि। बड'फा गोजोनथायारि मावथांखिनि गेजेरजोंनो जोङो सोलोंथाइल' नङा, हारिमु गेलेनाय बिथिं आरो लोगोसे सावस्रि बिथिङाव जों गोबां खामानि मावबाय थादों। दिनै बे दरक एम इ स्कुलाव जोङो मोनसे बेसेन नाङै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेवहाय जोङो गासै दिनै मथा-मथि फ्राय 100 जनसो जोङो पेसेन्ट मेगननि बेराम जोङो नायजाहोदों आरो बेवहाय जोंनि गवालपारा सिभिल हस्पिटालनि मेगननि स्पेसियेलिस्ट डक्टर भास्कर ज्योति बैसो सारा जोंनि गेजेराव नुजाफैदों। बिथाङानो ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ। जों दिनै बिथां डक्टरा नायनायनि उनाव जोङो गासै 14 पेसेन्टखौ जोङो फ्रि मेगननि अपारेसन खालामनो थाखाय जोङो दिनै डक्टरा सायख'दों। आरो बेल' नङा, बेनि सिगाङावबो जोङो देग्लाय बोसोराव 2024 मायथाइयाव दिनैसिम 4 केम्प जों खुंबाय आरो प्रत्येक बोसोराव जोङो माने बोसोराव 10टा बे 12टा बायदि केम्प खालामो आरो बोसोराव जोङो खमसे खम 300-400 मानसिखौ फ्रि अपारेसन जोङो खालामबोबाय थादों। देग्लायबो जों 4 जाबाय, 4नि उनाव आरो जोंहा प्रग्राम दंबावो। बे बोसोराव खमसे खम जों 10टा खमैबाबो 10टा बे प्रग्राम लागोन। जोङो रायजो राजाखौ खावलायगोन दा बिथांमोना मेगननि बेराम बेबायदि माने गोलैनानै दं, मेगन नुवा बा मेगननि असुबिदा दङ, बिथांमोनखौ जोङो उन समफोराव जानो गोनां जे हाबाफारि बे हाबाफारिफ्राव बाहागो लानो थाखाय जोङो खावलायदों। मानोना दानि बुब्लियाव मेगन मोनसे अपारेसन खालामनो नांगौ जायोबा खमसे खम 10,000 नांगौ मोनसे मेगन अपारेसन खालामनांगौबा। बेनि सोलायै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोनथायारि मावथांखिनि गेजेरजों जाय बिथांमोनहा गोरिब गुन्द्रा बा जाय बिथांमोनहा माने रांखान्थिनि मोजां अबस्था नङैनि थाखाय गावनि मेगनखौ फोसाबना लानो हायाखै, बिथांमोनखौ जोङो बे जोंनि बड'फा गोजोनथायारि मावथांखिनि जे मोनसे हाबाफारि सावस्रि मेगन बेसेन नाङै जे फाहामनाय बे हाबाफारियाव फैगौ जानो गोनां हाबाफारियाव बाहागो लाफैनानै गावनि मेगनखौ देखायनानै जानो माने फ्रि अपारेसन जि सुबिदा बे सुबिदाखौ लानो थाखाय जों खावलायो।